प्रथमावनो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय नोंसोर पर्टेल मिडियाफोर नोंथांमोननो बाथ्राया जाहैबाय दिनैहाय जोङो डिजिपि दलनिफ्राय मोनसे प्रेस मिट लादों जे जोङो थांनाय समफोराव डिजिपि दल द्वारान्चल जनसंगम परिसंगम होननानै मोनसे दल सालायबोबाय थादोंमोन उद्देश्यआ जाहैबाय मोनसे जे बे दुवार हालामखौ लानानै मोनसे आलादा रायजो सोरजिनायनि जुनै जोङो खामानि मावबोबाय थादोंमोन दा बे समाव बोथोरखौ नोजोर होनानै जोङो दुवारान्चला सानबाय जे जोंनि आलादा रायजो बिनायनि दा मोनसे परिबेस गैथ'आ जायनि जुनै जोङो गथै डिजिपि बा दुवारान्चल बिग्रा दल संगठनफ्रा जोंनि खामानिफोरखौ दोनथ'नाय जाबाय बाथ्राया जाहैबाय जे बिटिसिखौ रैखाथि होनायनि सार्थआव जोङो मानोना मिन्थिगौ जे जोंनि बे बिटिसिआ स्क्रेप जानो थांगासिनो दङ मानोना बुंनो थाङोब्ला बे बिटिसिआ थायाबा जोङो सोरनि जुनैहाय रायजोखौ लाबोनो नागिरदों दा जोङो बेखौनो नोजोर होनानै गोथौयै सिन्ताधारा खालामनानै जों नायनानै नुबाय जे जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो हायाबा फैगोन समावहाय जोंनि बे हालामा माने गोसोम जोमै दाखिनाय बादि मोनसे सम सफैसिगौ आरो मानोना नोंथांफ्रा मिन्थिगौ आसाम सरकार आरो बेजों लेङाइ फेङाइ थाफानाय जे दल संगठनफ्रा दिनै सरकार जायफोर सालायनानै दङ बिथांमोना बिटिआरखौ संबिधानिक मर्यादा होनो जुनै पार्लामेन्टआव लांनो थांगासिनो दङ बिनि मानिया मा जाखो बिनि मानिया बेनो जाहैबाय जे बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोबा जोंनि जे मोनखानाय बिटिसि 2003आव बियो स्क्रेप जानो थांगासिनो दङ मानोना 6 सिडुलनि संबिधानाव मोनसे काउन्सिला मोननै स्टेटास मोना संबिधानिक भाबे मर्यादा मोना अब्ला नोंथांमोना बुजिनानै नायदो नोंथांमोना बिटिआरखौ लानो ना बिटिसिखौ लानो जे बिटिसिआनोखि अटल बिहारी वाजपेयी एलके एडभानिया बर' आरो बेहाय थानाय गासै कमिउनिटिफोरनो मान सन्मान सहकारे लाल बाति सहकारे मोनसे सेफगार्ड होननाय बुलेट प्रुफ बादि बे लेखानि मानसिफोरखौ अननानै सोबख'नाय नादबनाय गादब जानायनिफ्राय जेन' आसाम हादोरनिफ्राय रैखा मोनो जेन' बे लेखाखौ गावसोरनो खुंथाय खुंनो हायो बे रोखोमै माने पावार फांसन फाइनान्सियेल पावार फांसनजों लोगोसे जे आसाम रायजोआ जे बोसोरखिया बाजेट मोनो सापस हमना लादो 1 लाख करोड़ बिनि प्रत्येक बाजेटनि सालाना 10% होनांगौ होननानै बे रोखोम फाइनान्सियेल एसिस्टेन्टजों होनायजों लोगोसे बिटिसिखौ गठन खालामदोंमोन दायो नोंथांमोना बिटिसि आरो बिटिआरनि एकर्डखौथ' नोंथांमोना मोजाङैनो मिन्थिगौ जे बिटिआरआव दानि बिटिआर जे बिसोरो इमप्लिमेन्टेसन खालामनो थांगासिनो दङ बेहाय जेबो गैया थगायनानै खालामनाय दिन्थिलायै एकर्ड खालामनाय निस्सय बेवहाय नोंथांमोना बुजिनो हायो बे एकर्डआ मा रोखोम जागोन दिनै गासिबो प्रकाश जाजोब्बाय जे बिटिसिआ एसे मोजांमोन मान सन्मान सहकारे जायफोर एकर्डखारिफोर बिथांमोनाबो जेल हाजतआव जायफोर दंमोन गासिबो गजोबदों प्रत्येकथा थारमाने बुजिनो हायो जे बिटिसिनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै जेन' बिटिसिखौ डाइलुट खालामनो हायो बिटिसिनि दालाय दासाफोरखौ दानखांजोबनो हायो मानोना हेमन्त बिश्व शर्माया मेगन सानाय दंमोन मानोना जोंनि बे बिटिसिआ आर्टिकेल 244A मथन मोनसे अट'नमास स्टेट बादि बेबादि खुंथाय गोहोआ जोंनाव बिटिसिआव दंमोन दा बे जिनिसखौ हेमन्तआ नायनो हायामोन जायनि जुनै बेखौ बोरै सिफायनो हायो बे सिफायनायनि जुनैनो बिटिआर एकर्डखौ दिन्थियालासे जायफोर सागानखारि भलाय फुस्लाय धमकि समकि होनानै जेरैखियालाबो साइन टाइन लाहोनानै दा बे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना संबिधान फरायनानै नायनो हागोन माला स्टेटास मोना काउन्सिलावलाय नोंथांमोना जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक जाबायबा बिटिसिआ अट'मेटिक स्क्रेप थारमाने ससान घाटआव थांनो 2-3 मासल'सै दा जुदि बिटिसिआनो थायाब्ला जोंनि रैखा खबसानो थायाबा जों सोरनि जुनै रायजो आलादा रायजोखौ बिनो नागिरदों जायनि जुनै जोङो दोनथ'नांगौ बाध्य जाबाय दे नोंथांमोना मिन्थिगौ अलरेडि गभर्नरनिफ्राय नटिफाइड जाबाय बिटिआरआ दा जायनि जुनै एमपि नांगौ एमपि जायखौ जों देरहाहरगोन जे गुलुं गुजुं जानानै दङ जे पार्लामेन्टआव थिग खालामहैगोन मबेया थिग मार नाट बुलथुआ माखौ मारिनांगौ टाइट खालामनांगौ बिनि जुनै जोंहा प्रतिनिधिनि दरखार दङ जायनि जुनै जोङो बिपिएफ दलखौनो सायख'दों जे जेरैखियालाबो जोङो बिपिएफ दल सारा रावखौ नुहुराखिसै जे बे एलेखानि गथाय जाति भाषाखौ दैदेनलांनो हानाय खुंथाय खुंलांनो हानाय गावनि गोहोजोंनो आसाम सरकारा हद सेन्ट्रेल फान्ड नाना रोखोम प्रजेक्ट प्रप'जाल गासै एस्टिमेट गासिबो जोंनो बिटिसिआनो मावनो हायोमोन साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै डिपार्टमेन्ट लांफिननाय खामानिया जाजोब्बाय गासिबो अब्ला जोंनावलाय माथो दंबावो जेबोआनो गैला बुंनो थाङोब्ला नौनोगोर दुवार सालामाव नौनोगोर होननाय दंमोन सिखना जोहोलावा बे लेखाखौ सालायोमोन मा घटना जादों मिन्थिगौ नोंथांमोना गोथां जारिमिन बेफोरखौ बिजिरनानै नाय आहमफोर फैनायनि सिगांनो बे दुवार सालामखौहाय
12 जन चिफटेन्स बिदा फंबायनि हावरिया मेच बिसोरो गासै मिलायनानै सालायलायोमोन